Ada kelam, so jeng gabang manci ni peran mitina. Sudi Hagamaya bicara sip janai membla Ronjon di marmin ko ini daya Sri Jagama. Welcome to my channel. Please like and don't forget to subscribe my channel. सिगाङाव होनाय भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे कमेन्ट फरायनानै दिन्थिनो सानदों। मैया जे आङो बिटिआर सोसननाय एबा XNDB-नि बिथांमोनखौ माखासे जेलाव जिथुनाखि रन्जन दैमारि सारजों माखासे जेलाव फासिनानै थानाय बा गोबांथार बेफोरबायदिनो केस जानानै थानाय बिथांमोननि सायाव माखासे खोथा बुंदोंमोन। नैबेवहाय आंखौ सासे मानसिया ओरैबायदि कमेन्ट खालामहरदों, नामा थारमाने मा नाम बेखौ मिथिया दै, बे आइडिजोंसो आरोना, फेक आइडि SSSBZ76 बिथाङा बे आइडिजों आंखौ कमेन्ट खालामहरदों। 20 घन्टा जाबाय बिथाङा दासिमहालागै 20 घन्टा टाइम जाबाय। दा बिथाङा लिरदों, बिटिआरनि मावनांगौ मावनाङा गामि सोसनै XNDB-खौ दिहुनै बेफोर जोंनि UPPL-निसो बाथ्रा। नोंथ' आउट अफ BTC-नि मानसिसो, जोंनि थांखिखौ नों मा बुजिनो, हा UPPL लं लिभ UPPL आवार ब्लाड होनना बुंदों। दा थारमाने बिथांनि मथेब्ला आङो बिटिआर सोसनै लोगोसे XNDB-नि रन्जन दैमारि सारमोन बिथांमोननि सायाव माने फंसेबो बाथ्रा बुंनो मोना जाहैबाय। अब्ला दिनै UPPL-नि साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा बेफोरबायदि गोजासो नामा? UPPL-खौ सोंखारि जानो बाग्रा गोजा नामा? UPPL सरकारा मावनो होननानै खोथा होखायैफोरखौ बुंनो थाखाय जोंहा मोन्थाय गैया नामा? नोंथांमोनानो खुद कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। आरो दिनै बे बाथ्राया सैथो, आं सासे आउट अफ BTC-नि मानसि, अर्थात नन बिटिआरनि सनितपुरनि मानसि। दिनै जोंहा सनितपुरनि मानसिया बर' नङा नामा? सनितपुराव थानाय बा बिश्वनाथाव थानाय मानसिफ्रा, आउट अफ बिटिआरनि मानसिफ्रा बुंनो थाखाय जेबो राइट्स गैया नामा, जेबो मोन्थाय गैया नामा? जों बर' नंगौना नङा? बिटिआर ओनसोलाव थानाय अर्थात BTC ओनसोलाव थानायफ्राल' बर' नामा? बिटिआर एबा BTC-आव थानाय रायजो राजाफ्राल' बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन नामा? बिटिआर BTC ओनसोलनि सिङाव थानाय आइ आफा बिदा फंबायमोनाल' हारिनि थाखाय जानजि खाफ्रादोंमोन नामा? सनितपुर आरो बिश्वनाथ अर्थात आउट अफ BTC-नि मानसिफ्रा बड'लेण्डनि मुङै जिउ बावबोआखै नामा? बड'लेण्डनि मुङै सोमावसारबोआखै नामा? नैबेनि फिननायखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव हरदो। आंहा आरो जे बुंनांगौ जेबो गैलिया। दा नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिनि सायाव जोबजासिम फारि भिडिअखौ नायनानै बुजिनानै लादो। दा जोंनि नै साखाथियावहाय दङ ब्लक लेभेलनि लिडार्स आरो बे जोंनि मेन्दाबारि ओनसोलनिनो प्रधान चन्द्रा नार्जिनारि, जों बड'निनो बिथाङा मिथिना लानि बिसयखौहाय। आच्चा दिनै बेबायदि जे डिमलिश जाबाय, कागजपत्र मा भुल भालमोन बेयावहाय? बेहा कागजपत्र बिसोरनि भुल भालमोन जे बिसोर लानायलाय हु किन्तु सठिक भाबे आइडेन्टिफाइ खालामना लारोङाखै बिसोर। सरकारि आमिनजों बिसोर नायनानै लायाखै। दा फरेस्ट लेन्डआव बिसोर बेबायदि कटेजफ्रा बानायदों। दा इनाव जेला जइन्ट सार्भे जाया बिसोरनो जे फरेस्ट आमरानि बेलारो जइन्ट सार्भे खालामना नायबाय बे फरेस्ट लेन्ड, बेनि उननि बे माने समस्यायाव गोग्लैबाय बिसोर। दा जोंनि ग्राम पन्चायतआव बिसोर खुनु जगाजग खालामाखै, जों बुंनो हानाय नङा। जों इनाव मिथिदों बिसोर जे फरेस्ट लेन्डआव बिदि बानायदों, बिसोर सठिक आइडेन्टिफाइ खालामना लारोङाखै, बेनिल' बिसोरनि भुलला। आरो गोबां जायगायाव बेबायदिनो फरेस्ट जिङावहाय एक प्रकारनि बेलाय ST लेन्ड, बे ST लेन्डआव बेबायदि माबायदि बिसोर लादों, बायना लादों ना कि कोनो एग्रिमेन्ट दं बिसोरनिलाय? बिसोरलाय एक्चुअली ST हुआखौ लारोङा, बिसोर एग्रिमेन्ट हिसाबै बिसोर जाखान्दे आरो मा होनो एग्रिमेन्ट खालामना डिड पेपार बानायना लादों आरोखि, एग्रिमेन्ट लिजाव लादों। बिसोर एक्चुअली बायना लानो हाया ST हुआ। खालि डिड एग्रिमेन्टआव लायो। तो बेलाय मोनसे मोजां इनिशिएटिभ, सरकारि भाबे गोबां मानसिफ्रा बाख्नायदों। तो आगामियाव बेबायदि जे इलिगेल अकुपाइड खालामनानै थादों बेखौ कि सरकारा बेबायदि नागिरनाय? औ गथे नागिरजोबखानाय, जत दङ बेबायदि गथे नागिरनाय। 2022-नि मोनसे एमेन्डमेन्ट लिस्टआव फैदों जे फरेस्टनिफ्राय 500 मिटार गोजानाव बिसोरनो बेबायदि बानायनांगौ प्रजेक्टफोरा। बेनि सिगाङाव बानायनो हानाय नङा कोनो प्रजेक्टनि। बिथांमोननो दिन्थिनो थाखाय स' आं सेस्था खालामबाय जे गोबां पस्टफोर दंनाय पस्टफोरखौ लानानै दिनैहाय
जे जोंनि डिस्ट्रिक्ट प्रशासननि माध्यमै मोनसे गेदेर बुलडोजार तो बिथांमोना सरासरि नायनो हागौ जों दा दक्षिण मेन्दाबारि जोंनि जे कालचिनी ब्लक आलिपुर जिल्लानि सिङाव थानाय कालचिनी ब्लक बे कालचिनी सिङावनो बेबायदि इलिगेलि कन्ट्राक्शन इलिगेल एक्टिविटिज जादोंमोन बेफोरखौ मिथिनो हायो जे एसटी लेन्डफ्रावहाय माने बहु प्रकारनि मोनसे प्लान खालामनानैहाय बे एसटीफोरनि हुवाखौहाय माने 99 इयार्सनि बेबायदि लानानै बिसोरो गावसिनि मोनसे बिजनेस एम्पायारखौ बहाय खादा खालामो स' जों गोबां मानसिनिफ्राय मिथिना सेस्था खालामबाय जे बेबायदि जे सरकारनि इनिसिएटिभआ कतटा मोजां तो एक्चुअली बे जायगाफ्रावनो हচ্ছে एसटी बेल्ट टोटाली एसटीफोरनि हुहा लागा बेफ्रा तो मा तरिकायैहाय बिसोरो बेबायदि एसटीफोरनि हुवाखौ मोनसे लायो ने बेफ्राखौहाय जों सेस्था खालामबाय नोंखौ आङो बिटिसिनि सिप बानायनानै बे बिटिआरनि सिप बानायनानै रायजो राजाजों आं मुगै जाहोआ रायजो राजाजों आङो सोंखारि जाहोआ मानो माबेयाव सोंखारिनो रन्जन दैमारिया बे एकर्डनि गेजेरजों गवा बिनि थाखाय दायनिगिरि आं नोंखौ जाहोआ नरे जुदि हाग्रामाया बिटिआरनि सिप जानायमोनब्ला रन्जन दैमारिनि गयनि दाया सोरि जागौमोन हागोन हाग्रामानि जागौमोन नरे आरो बै सनितपुर आरो बिश्वनाथा थगायना फैबाय प्रमद बर'आ रायजो राजा नोंथांमोन सनितपुर आरो बिश्वनाथनि सनितपुर आरो बिश्वनाथा जेब्ला बिटिआरआव हाबगोन अब्ला नोंथांमोननि बिटिआरआव फैनानै आं ओंखाम जाहोगोन ओंखाम जालांगोन बारा गोबाव सम गैला नाथाय दिनै गैया अब्ला नायदो बै सानजा हाबिनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिहेतु बिटिआरआव हाबाखैसै जुदि हाबाखैब्ला हाग्रामाया बिटिआरनि सिप जानायमोनब्ला बै बिटिआर हाबिनि दाया सोरनि जागौमोन हाग्रामानि जायामोनबा बे थांबाय 2 नम्बर थांबाय 3 नम्बराव नायदो प्रमोदा बुंदोंमोन गंसेबो स्कुला सरकारि जायै थानाय नंला गासैबो सरकारि जाजोबसिगोन गंसेबो स्कुल फेन्सार थानाय नंला हनै कास्टम सारानो इडुकेसन सेक्रेटारिमोन बिराद कालेक्ट खालामबाय डाटा मास्टरफोरखौ लाना थांजोब्बाय प्रमोद बर' सानियाव बियो नों जुदि नोंनि स्कुला जुदि सरकारि जायोबा नों बोरै हाग्रामाखौ सापर्ट होआ माबा प्रमोदखौ सापर्ट होआलासिनो थानो हानो सापर्ट हो नंगौ नङारे जुदि प्रमोद बर'खौ आं सापर्ट होनो आंनि कलेजआ जुदि सरकारि जायोबा आंनि स्कुला सरकारि जायोबा बुथुम जोबदों बियो मास्टरफोरखौ लांजोबदों सोंलायनायाव दा नायबाय गंसेबो गैया अब्ला नाय बे एकर्डआव थाखानाय दफायानो जाफुङाखैसैब्ला हाग्रामाया माबोरैबा जुदि गभर्नमेन्ट खालामनायब्ला नोंथांमोननि स्कुला थालांनायाव हाग्रामानि दाय जायामोनबा हाग्रामानि दाय जागौमोन नङा दा बे थांबाय आरो नाय बिराद गिलु बालु आदा कास्टमा मोनसे रुल लादोंमोन न'खर सेंग्रा सिख्लानो साख्रि होगोन होननाय बायदि सेंग्रा सिख्लाखौ बुथुमजोबना ज्राव गारना दोनदों आदाया बिराद स्टुडेन्टफोरखौ लिंदों आदाया इडुकेसन सेक्रेटारि नोंथांनि नोमफाया फेन्सार स्कुलाव टिचार नङा होमबा नोंथांनि स्कुला जानांगौब्ला नोंनि फादारा जिखौ बुंदों बिफाया बुंदों बेखौ मानि लाना थांजोब्बाय नाथाय ना सासे पुलिस ना सासे आर्मी ना सासे CSF ना सासे सुकिदार ना सासे पियन सासेबो गैया न'खरसेबो गैया गामिनि गामाय रावबो गैया नङा अबा नायदो हाग्रामा महिलारिया जुदि बिटिआरनि सिप नोंथांमोना सारमोना लुबैनाय बायदि जानायमोनब्ला गासैनि बायदि दायनिगिरिया हाग्रामानिनो जागौमोन नङा अब्ला नाय हाग्रामाया महिलारि सारा
नोंथांमोना लुबैनाय बायदि सिप जायाखैब्लाबो दिनै एसेबां भट मोननायनि आन्दोआव मा दं गासैखौ बिजिरजोब्बाय हाग्रामायानो सैथो लिडार होननानै नङा होमबा दा बेनिखायनो दिनै जोंहा प्रब्लेमा इउपिपिएल नङा जाय गभर्नमेन्टआ इउपिपिएलखौ प्रतारना खालामबाय जाय गभर्नमेन्टआ दिनै इउपिपिएलखौ गोदनायाव हमनानै हरसनबाय सोर बिसोरलाय बिसोरखौनो बिसोर लाना फैदों बिटिसिआव कौटि कौटि फैसा बेसां नायनो कौटि कौटि फैसा लांनाय आं डकुमेन्ट्सखौ मिडियायाव होगासिनो दं इउपिपिएलनि एबसुनि